नोंथाङा खोनादोंना दासान्दि ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय गंसे एयारक्राफ्टनि सोमोन्दै? बे एयारक्राफ्टखौ आसामनि सासे मानसिया 1 कौटि रांनि मुम्बाइनिफ्राय बायना लाबोदों। दा बे एयारक्राफ्टखौ शिबसागरसिम लांगासिनो दं। दिनै 31 नं राजालामानि गेजेरजों बेलासिनि 4:30 समाव चिरां जिल्लानि सापागुरिसिम मोनफैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे एयारक्राफ्टखौ शिबसागराव गंसे रेस्टुरेन्ट बानायनो लांनाय जादों। कितना बड़ा कितना बड़ा